दुलाराय फरायसा आफादनि जिखिनि रंजालि बैसागु फोरबोनाय मिरु हिसाबैबो क'क्राझाराव जोङो माने सेन्ट्रेलि क'क्राझार जिल्ला एबसुजों जोङो बेबायदि जोङो खुंबोदों माखासे बोसोरनि सिगांनिफ्राय आरो बेबायदिनो फ्राय माने जोंनि जिल्ला आरो दख'राफोरा बे बैसागु हाबाफारिखौ माने रायजो राजानि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों बोसोराव खेबसेल' जिहेथु बे रंजाथाइया फैयो बे रंजाथाइखौ जयै रायजो राजानि मददजों रंजानाय जायो आरो बे फोरबोखौनो लानानै आङो दिनै जिथिदुवार दख'रा दुलाराय फरायसा आफादा बे थाइखा जरायाव जिहेतु मोनसे गेवलां मोनसे बोथोराव समायना रमायनायै रंजालि बैसागु फालिथाय होनायजों लोगोसे बेवहाय बैसागु मोसालायनाय बादायलायनाय हाबाफारि सोलिबाय थादों बेवहाय आंबो नुजाफैनो मोननानै जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों बेनि थाखाय आङो दिनै अर्गेनाइजार बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो लोगोसे बे फोरबोखौ सिगाङाव दोननानै आङो गासै माने सुबुं माहारिनिसिम गाहाम हामलायनाय अननाय आरो मोजां मोननाय आङो बेखौ बावदों बे रंजालु बैसागु फालिथायजोंनो लोगोसे 1430 जेनाखि बांला गोदान बोसोर बे गोदान बोसोरा बयनिबो जिउआव खौसेथि रंजानाय जाफुंसारनाय अनलायनाय लाबोनो हाथों आरो गासिबो बिथिङाव हाबा मावगिरिफोरा गाव गावनि हाबायाव माने जाफुंसार जानो हाथों समाजाव मोनसे खौसेथि फैदों आङो बेखौ नाजादों जोङो बेखौ जोङो लुबैदों दा दुलाराय फरायसा आफादा दिनै माने बे जोंनि दोरोङारि जिखिनि रंजाथाइ जोंनि हारिमुवारि जिखिनि बियो मोनसे फोरबो माहारिनि बियो मोनसे फोरबो बेखौ जोङो गोजोरै गायसननांगौनि थाखाय आरो बेखौ मुलुगनि दरबाराव जोङो मिथिहोनांगौनि थाखाय बा इयुन जोलैफोरनो जेरै जोङो गुबै बैसागुनि रंजाथाइ बेखौ गुबै माने रंजाथाइनि महरखौ बेरखांहोनानै मिथिहोनो थाखाय बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो दिनै आगुआव जेरैबायदि लायोमोन बेखौ जोङो दिनै एसे माने आनुষ্ঠাनिक भाबै बा बेखौ अफिसियेलि बा बेखौ फर्मेलि जोङो बेखौ जोङो दिनै खुंनो नाजादों बेनि थाखायनो जोङो वार्कशपबो होग्रोनाय जादों जायगा जायगा वार्कशपनि गेजेरजों एक्सपार्ट माने लानायनि गेजेरजों थारैनो बैसागुखौ माबायदि रंजामारो मोसामारो मा ड्रेस गानमारो मा मेथाइजों माने मोसामारो नैबे मा दामजुखौ बाहायमारो बे बाथ्राफोरखौ जोङो मिथिहोनो नाजादों मानो होनबा गेजेर ससेयाव फ्राय माने जेनेरेशन गेप जानाय बायदि बे फोरबोनि रंजाथाइनि जिखिनि जोंनि गुबै बियो माने गैया जालांनो नागिरबायमोन जोंनि माने गोदान जोलैफोरा गोबां बाथ्राखौ मिथियै जालांबायमोन दा बेखौ मिथिनाय मानसिफोरखौ लानानै जोङो फोरोंथाइ बादानि गेजेरजों मिथिहोनाय आरो नै बेबायदि मोनसे रायजो राजानि मददजों खुंनायनि गेजेरजों कम्पिटिसन खालामहोनायनि गेजेरजों गोसो जानायबो मोनसे थुलुंगा होनायबो मोनसे बयनिबो मिथिनायनि मोनसे खाबु बेखौ खालामनाय जादों आरो बे गेदेरथार हाबाफारिखौ जिथिदुवार दख'रा दुलाराय फरायसा आफादा बानजायनायनि थाखाय आङो फिनै बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो जायफोर सुबुंफोरा बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव मदद खालामबाय गासै वेल विशार्स बा रायजो राजाफोरनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावदों गोजोन्थों। बिजाबनि जेंनाखौ लानानै दिनै हेमा फोरमायगोन एबसु आरो बर' थुनलाइ आफाद आरो फोरोंगिरि गथ'फोरनि गेजेरजों सावरायनाय जाबाय। बिजाबनि जेंनाखौ लानानै दुलाराय फरायसा आफाद बा बर' माहारि बा बर' थुनलाइ आफादा बेखौ जोङो माब्लाबाबो कमप्रमाइज खालामा जों बुंदों थाखो 12सिम जिहेतु बर' मिडियाम दिनै इन्ट्रडाक्सन जाबाय आरो बिनि गोदान सेसननिफ्राय फरायनो मोननो थांगासिनो दङ दा बेखायनो थाखो 6निफ्राय सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि रावजों बा इंराजि बिजोंनि बिजाबजों फरायनांगौनि जिखिनि मोनसे कम्पालसन जाबसिननानै होनायनि बाथ्रा आसाम सरकारनिफ्राय बुंदों बेखौ जोङो माब्लाबाबो गनाया बेखौ जोङो गसंथागोन रायजो राजानि मददजों बेनि थाखाय जोङो इयुनाव मा सावरायनांगौ मा हाबाफारि लानांगौ बेखौ जोङो लागोन गोजोन्थों। मानगोनां CM बिथाङा फैबाय थानाय समाव 20,000 बैसागु मोसानानै दिन्थिनो नागिरदों मुलुग रेकर्ड खालामनो नाथाय माखासे मानसिफ्रा ससियेल मिडियायाव माने बिनि एगेन्स्टआव बखिबाय थानायखौ नुनो मोनो बर' मानसिफ्रानो बिनि सायाव सरकारा बैसागु फोरबोखौ लानानै इयुनाव मा हाबाफारि लायो मा हाबाफारि लाया बे सरकारनि खोथा बिथांमोननियाव मा थांखि दङ जों जेबो मिथिया थारैनो बिथांमोना लायोबा बिथांमोननि खोथा आरो मोजां हाबाफारि लायोबा रायजो राजाया मोजां मोनगोन आरो जों एबसुआबो मोजां मोनगोन बेखौ बिथांमोननियावसो सोंनांगोन गोजोन्थों।